इसोरा बाख्नायजाथों। बे समाव आङो हार्भेस्ट एजे चार्चनि इयुथफोरनि जानानै जोंनि इयुथफोरनि इउटिउब चेनेल अन्नायनि दैमु बे चेनेलावहाय जायनाखि बर' गस्पेल सं कम्पिटिशन जादोंमोन आरो बे कम्पिटिशनावहाय जेसेबांनाखि बाहागो लाबाय दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गुबुन मण्डलि आरो चार्चफोरनिफ्राय जेसेबांनाखि खनगिरिफोर खनहरबाय बाहागो लाबाय बे साफ्रोमनिसिमबो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव हाजासे हामबाय आरो हामबाय होननाय थाबाय। आरो लोगोसे जोंनि अन्नायनि दैमु इउटिउब चेनेलखौ अनसायग्रा बेखौ नायग्रा साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिमबो हाजासे हामबाय होनो। जोंनि मण्डलिनि रेभारेन्ड पास्टर आरो बे प्रग्रामखौ फाइनेन्स खालामनाय व्यक्ति आरो बेजों लोगोसे जोंखौ मदद होनाय साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव हाजासे हामबाय आरो हामबाय होननाय थाबाय। समा रावखौबो नेनानै थाया आरो बे समावहाय आङो बेखौनो फोसावनो नागिरदों दि जोंनि इउटिउब चेनेलनि जायनाखि अनलाइन बादायलायनाय बेबो जोंनि थिखानाय सम बायदिनो जोबनानै थांबाय। दा जोङो बे बादायलायनायनि रिजाल्टखौबो थाबैनो थिखानाय सम बायदिनो जोङो फोसावसिगोन। बेनिखायनो अन्नानै बयबो एसे नेनानै थाबावदो आरो लोगोसे बेजों लोगोसे बयबो हाजासे आर'ज खालामनानै हरदो जाहाथे जोंनि सायख'नाय जाजफोरा मोजां थारैनो रिजाल्टखौ सायख'नो हानाय बायदि। जोबनायाव बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङा जेब्लायबो बाख्नायजाबाय थाथोंसै। आमेन।